हांस्रा गामिनि दिनैनि बे जोबथि हरनि हाबाफारिखौ सामलायनाय बे गामिनिनो गासै दैदेनगिरि नोंथांमोन, आं नोंथांमोनखौ आंनि गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय बावहरदों। मानोना बोसोरनैल' खनसिगोन नालाय, बेनिखायनो बे बोसोरनैनि सिगां नोंथांमोना जे आंखौ नोंथांमोनजों रंजानायनि खाबु होबाय, बेनि थाखाय अरायबो नोंथांमोनखौ आङो आंनि गोरबो सिंनि जारिमिन बिलाइयाव लेखा बिलाइयाव लिरनानै दोननाय जासिगोन। आरो इसिबां अन्थाव बाथाव रायजो राजा, आइ आफा, बिब' बिनानाव, उन्दै उन्दै गथ'फोर, दिनै नोंथांमोना आंखौ थुलुंगाखांनाय असिलायै बैसागुनि दान्दिसे रंजानो आंखौ इनकारेज होनो फैनायनि थाखाय आंनि गोरबो सिंनि साबसिन आर'नाइखौ आं नोंथांमोननो गांफा गांफा बावहरबाय। गोजोन्थों। थारमाने बेसे खनबावनो, आङो मेथाइ खननाया दिनैजों 45 बोसोर जाबाय। फिसा फिसौ देरजोब्बाय, बिजामादै मोननाय बैसो जाबाय, बिहामजो मोननाय सम जाबाय। बेखायनो फिसाजोआबो दहाय रायहरदों, जानला मानला बे बैसोआव गोसो थोनाय मेथाइ खनलालाहैनो नाङा होनना। ओमफ्राय आं बुंदों, हाबाब, बर' मेथाइयालाय बे गोसो थोलायलायनायनि अनगायै मा जानो हागौ? खिया रखरा बेजोंनो जागासिनो दङ होननानै आरोखि। गोजोन्थों। माने मेथाइया ओरैबायदि, बैसागुआनो जोंनिथिं दामानि बांगाल हौवाफोर, हारसा हौवाफोरजों खारबाय थानाय बहुद जागासिनो दङ। बिसोरजों मानो खारनांगौ? नांगौबा जोंजोंनो खारना। जोंबोथ' हौवा जाथिसो, दा जोंखौ मुगैनाङा, बेखौ आं रोजाबनो नागिरदों आरो। साथोनखौ बारजोब्लाबो मोननाय नङानो बर' हौवा बायदि अनसुला। गामि नागारनानै बांगाल हौवाजोंनो खारफालांब्ला सहायनांगोन नोङो बेसेबा साजाला।